हेलो लोगोफोर गुड मर्निं गोदान भिडिअ आरो गोदान ब्लग भिडिअआव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै न'आव थांसिगोन आरो ना आलासि जाफैनाया न'आव थांसिगोन जों ओंखारबाय माने देलायखाबाय थांनोसै हस्पिटालावबो हाबलांबावनांगौसो बेना दिनै मोनसे रिपर्ट मोनगोन बे रिपर्टखौ लानानै थांफाबावनांगौ देलायबाय थांसिगोन थ'दो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ इन्जय। लोगोफोरनि सफैबाय जोङो बे खैला मैलायाव नायदो नै खैला मैला एसएच सेन्ट्रियाव हस्पिटाल सफैबाय आरोना जोङो हस्पिटालाव बे मोनसेयाव सफैलायबाय आरो दा मोनसेयाव थांबावनांगौ बिदिबा नायलांदो लोगोफोर। गैया लोगोफोर दाबो हस्पिटालानो खुलिथ'वाखैनो दा जों बेनिखायनो दसे खैला मैला बाजारावसो बेरायहैनोसै आरो बाजाराव बेरायहैनो दसे नायलांबाय थादो नोंथांमोना नेनांसिगोन दसे खुलिथ'वाखै आरो ना हस्पिटालाबो खुलिथ'वाखै नालाय जों ओरै गस्ला दखानाव दंथ'नोसै आरो दसे खैला मैला बाजाराव खैला मैला दसे बेरायफैबाय नै गस्ला बासिगासिनो दङ सासे नानि गोरलै जोंहा जोनोम मोनदों बेखौ आं न'आव थांनानै खिथागोन नोंथांमोननो दा बिदिनो नागिरगासिनो आरो नै गस्ला बासिगासिनो जोनोम जागोदानसो आरो सानथामसो जाबाय खोमा। नैबे नै जोंना गस्ला दखानदारफ्रा दा आरो जोंनाबो बेगा जिबायलै नै नायलाय मा अबस्थायाव दं सुथेलायनाय सुथेफेन थेबलायनांबाय आरो ना बे जाहैबाय नै खैला मैलानि बाजार रावबो सिनायनाय गैया आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो बे खैला मैला बाजारनि बे जों गस्ला नायदों जोङो दा नै खैला मैलानिफ्राय गस्लाफोरबो लाखांबोजोब्बाय आरो ना आब'नि फिसाजोनो लाबाय आरो जोंहा सासे आयंनि फिसालानि फिसाजो आरो बिदा जायो बैसोआव आंनिफ्राय बोसोरसेसो देरसिन ओमफ्राय मानसियासो एसे गाहाय आरो बिनि फिसाजो जोनोम जागोदाननि गस्लाबो लाबाय जोङो दा नेगासिनोसो हस्पिटालावबो दाबो खुलिथ'वाखै 10टा जाबासो खुलियोनो ब्लाड लेबरेटरि खुलिथ'वाखै आरो दसे नेथ'बाय आरो जोङो लोगोफोर नेनानै थांसै नङा होमबा नेनानै थांसिगोन नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थाफाबाय थाबानो जाबाय आरो नायलांबाय थादो भिडिअफोरखौ दा बेयाव हाबनानै आरो मोनसे दंबावसो खिन्थु नायलांबाय थादो लोगोफोर गैया नेनायल' जाबाय थांनोसै मोनासै जों ओंखारफिनबाय दा मोनसे हस्पिटालाव थांबावनांगौ आमथेखायाव थांगासिनो बिदिबा बिराद गोबाव नेबाय जों रिपर्टआ सफैथ'वाखैनो सानथामसो थानानैसो सफैगोन होनदों दा बेलेगाव थांसैलाय आरो ना नायलांबाय थादो लोगोफोर रुगुंखौनो नुहुरलायानो दैयानो नावजों दै बारनोसै आरोना जों